Một đi bây giờ đây phải làm mà thứ đó em bắt gì cho Sagra Nasta spicy Hello everyone, good morning. Sardos tazaberna मैया program दंमोन थांबाय ओमफ्राय लोमजादों आरोना गगा मोनदों गुजुदों ओमफ्राय मा होनो बिराद गोबाव जाबायमोन आरोना भिडिअ बनायो आङो ओमफ्राय एबार बनायफिननोसै आरो माने बानाय हाबदोंमोन आरोना बिराद गोबाव सना टना खुलजोबना दोननाय ओमफ्राय ने गोजौआव सना सुफ्लुंदों आरोना गाननो लुगैनानै ओमफ्राय दिनै प्रग्राम दङ आरोना एयारपर्टआव थ' बिदिब्ला नायलांबाय थादों आरोना लोगोफोर दिनैनि ब्लगखौ देखायगोन जा एसे हायो ओमफ्राय दिनैनिफ्राय स्टार्ट खालामफिनसै आरोना ब्लग होनाय माने बिराद गोबाव जाबायमोन आरोना ब्लग होयैया थ' एबारनिफ्राय होफिननोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादों ओमफ्राय जा एसे हायो एन्टारटेनमेन्ट खालामनो नाजागोन आरोना ओमफ्राय भिउसफोरा बिराद खमिलांदों आरोना एसे नायग्रा खालामदों आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नायलांबाय थादों आरोना लोगोफोर दा सार 10ता जाबाय नालाय जोंना गारिया आइसबिटिनिफ्राय फैगोन नालाय गारिया ओमफ्राय जोङो 1:30 बाजियाव गरसुगाव थाहैनांगोन आरोना सकआव थ' 11टासोआव ओंखारनोसै 12टासोआव ओंखारनोसै आरोना ओमफ्राय थांसै थ' बिदिब्ला नायलांबाय थादों सोर सोरखौ लोगो मोनो ओमफ्राय मोसाग्राफोरखौबो देखायगोन आरोना दिनै ओमफ्राय मैयाबो मोसानो थांदोंमोन ओमफ्राय ओंखायनो खुलिजोबना दोनदों आरोना लोमजादों होमबाबो मोसानो थांदों आरोना मान खस्थ' फैसानि थाखायनो मा खालामनांगौ जायो थ' बिदिब्ला नायलांबाय थादों आरोना लोगोफोर One eternity later. ओमफ्राय लोगोफोर आं दहायनोमोन नालाय दिनै प्रग्राम दङ थ' थांनो ओंखारबाय आरोना सिम्पोल नै थांसै ओमफ्राय साथाबो लादों इसा बिमान दखानाव दोनलांसै आरोना दायो फैनायाव अखाबा हानानै खुनु गेरेन्टि गैया बोथोरा एनै बोरैबा आरोना थ' गाज्रि बिदिब्ला नायलांदों आरोना बेबो सासे ओंखारखाङाखै लोगोफोर जोंहा गाहायाव सफैलायबाय आरोना ओमफ्राय नै सासे फट' दिबाय दङ बोथोराबो ओमफ्राय दोमैलु आरो बाखिया गारियाव लोगो मोनगोन फुटला देहा बिसोरो बगाव देहा बिसोर एक्चुअली हेलो गाइस बाबू तो काम कर दे बिदिब्ला दायो देखायबाय दं आरोना साफा देखाबाय बिराद करे लोगोफोरनियाव गान दामबाय थानाय जादों आरोना कपिराइट फैजानो गिनानै आङो बिदि होना होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोङो सफैबाय आरोना माने गोबाव जादों आरोना जोङो जानो ओमफ्राय सफैबाय दा माला जायो प्रग्रामा बेखौ मिथिया ओमफ्राय गान दामबाय दं आरोना बेकग्राउन्डआव थ' कपिराइट फैजानो गिनानै आं बिदि होना होबाय ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादों आरोना ओमफ्राय बेसेबां टाइमालासे जागोन बेखौथ' मिथियामोन आङो ओमफ्राय जोंना न'आव थांनानै बिराद हर जालांदों आरोना लोगोफोर ओमफ्राय जायगायानो जाहैबाय एयारपर्ट आरोना गोदान एयारपर्ट दं आरोना लोगोफोर ओमफ्राय बेनिफ्रायनो फैगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय मा होनो गाबोन मिटिं दङ ओमफ्राय दिनै फैदों आरोना हराव थ' बेफोरखौनो वेलकाम खालामनो थाखाय जोङो न'आव फैदों आरोना लोगोफोर जाग्रा मेथाइ सासेया चिप्स बेलेग मोननाय जाया बयनाबो बेलेग बेलेग खोमा ना लोगोफोर ओमफ्राय हरनि 11ता जालायलांबाय आरोना इमान नेनो उन्दुनो ओंखारलायलांबाय आरोना जोङो ओमफ्राय मा खालामनो मा मानो मोननानै भिडिअ दिलाबायबाय रायलायबाय थादों ओमफ्राय दसे बक्स दामबाथाय मोसायो बिदिनो खालामबाय दं आरोना माने खोथाया जाबाय हरनि 10तायाव फैनाय खोथा दङमोन ओमफ्राय फैबायानो थादों नालाय थ' थाबाय थानो गोनां जादों ओमफ्राय हरनि 11ता जालायलांबाय आरो सानै साथामसो फैनो दंबावो होनदों नालाय ओमफ्राय नेबाय थादों आरोना लोगोफोर जोङो ओमफ्राय जाबानो थांनोसै आरोना जोङो ओमफ्राय नैबे जाबाय लामा आरोना ओमफ्राय खोमसि जाबाय होमबाबो मानसिफोरा बेरायबाय थादों आरोना टाउन सिटि एरिया नालाय ओंखायनो बेरायबाय थायो आरोना हरबाबो
ओमफ्राय बिदिनो मानसि फैबाय थादों बिदिनो नायलांबाय थादों ओमफ्राय दसे जोङो फैबाथाय मोसायो आरोना ओमफ्राय दसे थाथ'यो बिदि जाबाय दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय नायनोसै हरनि खैथायाव थांनाय जायो आंथ' बुंखाबायानो ओमफ्राय बिराद गोबाव जालांदों आरोना जोङो न'आव थांनाया माने बे भिडिअखौ आं साननै लेट होनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिराद हर जादों आरोना जों थांनायाव न'आव थांनानै उन्दुहैनायावनो 2:30 3टा जाहैखादों आरोना ओमफ्राय नेक्स्ट खालि जोङो फुंनि 6टायावनो आरो फैफिननो गोनां जादों आरोना लोगोफोर थ' बिराद मोसानाय खस्थ' दङ आरोना गैया होननो हाया आरोना लोगोफोर नेपाली আৰু এইফালে আছে আৰু নাই এই গাড়ী চিবল 12টা 12:30 হ'ল 1:30 বজাত আহিব 1:30 বজালৈকে ৰখি থাকিব লাগিব এই जा थांनि फैजा मानसि दङ बांद्राय नोंखौ नुखादों नोंनो खाखादों ৰাস্তাত খোজকাঢ়ি আছোঁ আমি টোপনি ভাঙাবৰ কাৰণে খোজকাঢ়ি আছোঁ ৰাস্তাত जोंना मोसानाया जायाखै आरोना 2,000 years later. लोगोफोर मैया जोङो हरनि 2टा जाफैदों आरोना न'आव फैनाया ओमफ्राय बिसोरो हरावसो फैखादों नालाय ओमफ्राय न'आव फैनायाव 2टा ओमफ्राय दा आरो 6टासोआवनो ओंखारलायबाय आरो थांनो फैनो मुग्रु मुसि आरोना बिराद उन्दुनो ओंखारदों गोसोम गोसोम जालायलायदों मेगना थ' थांलायनोसै आरोना दिनैथ' मिटिं दङ नालाय ओंखारलायबाय आरो खस्थ'थार आरोना ओरैनो मोसानानै मोनजानाय बायदि ओरैनो फैया फैसायाबो एसे खस्थ' मोसानायबाबो